गोजोन बेलासिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। बीजेपी दोलोनि दैदेनगिरि एबा तामुलपुर बियाबनि बारग' एमएलए इमानुएल मोसाहारिया दिनै बीजेपी दोलोखौ नागारबाय। बे खौरांखौ दिनै आसाम बीजेपी दोलोनि आफादगिरि भबेश कलितानिसिम बारग' एमएलए इमानुएल मोसाहारिया गांसे लाइजाम लिरनानै बीजेपी दोलो नागारनाय बाथ्राखौ फोरमायहरदों। मख'नो नांगोन दि बिथां इमानुएल मोसाहारिया फैगौ 30 अक्ट'बराव खुंफुंजानो गोनां आसाम बिधानसभा उफ्रा बिसायख'थियाव बिसायख'थि गेलेनो थाखाय बिजाथिलाइ गथायनाय जादोंमोन। नाथाय दा खौरां मोननो हानाय बायदिब्ला 5 नं तामुलपुर बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै बिजाथिलाइ गथायनाय इमानुएल मोसाहारिया फैगौ उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिलाइ गथायनायखौबो बोखांफिनना लाफिनबाय होननानैबो मिथिनो हानाय जादों। गुबुन फारसेथिं आरोबाव 5 नं तामुलपुर बियाबनिफ्रायनो उदां बिजाथि महरै बिजाथिलाइ गथायबावनाय देबेन बर' आरो सन्दि बसुमतारी बिथांमोनाबो जानो गोनां उफ्रा बिसायख'थिनि थाखाय गावसोरनि बिजाथिलाइ गथायनायखौ दिनै बोखांना लाफिनबाय होननानैबो खौरां मोननो हाबावनाय जादों। गुबुन फारसेथिं खौरां मोननो हाबावनाय बायदिब्ला इउपिपिएल दोलोनि खावलायनायाव 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै गसंनाय नर' बसुमतारी थामहिनबा बारग' NDFB बारमोदाइ बिथाङाबो फैगौ उफ्रा बिसायख'थिनि थाखाय गावनि बिजाथिलाइ गथायनायखौ दिनै बोखांनानै लाफिनबाय होनना खौरां मोननो हाबावदों। आरो बिथाङा दा इउपिपिएल दोलोखौ फैगौ उफ्रा बिसायख'थिनि थाखाय आबुङै मदद होसिगोन होनना मिथिनो हानाय जादों। दानिया गुबुन खौराङाव फैदो। बाक्सा जिल्ला सालबारिनि सिङाव थानाय खाग्राबारि सेरनि बोरसि दैमायाव मोनसे नाव जाब्रबथाय जानानै थांदों। बे नाव जाब्रबथाय जानाय जाथायाव सा 7 सुबुंफोरा जोखोम जादों आरो सासे आइजोआ दासिम गोमानानै दङ होनना मिथिनो हानाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बोरसि दैमाखौ बारनानै सानफ्रामबो दिन हाजिरा मावनानै जाग्रा सा 10 मावथिफोरा नावजों दावबायलांनाय समावनो बे जाथाया जादों। मोनथिनो मोननायाव दा STRFनि हेफाजाबजों सा 7 सुबुंखौ बोखांनो हानानै बरपेटा रड गुदि देहा फाहामसालि फाहामथाय होबाय होननानै मिथिनो हानाय जादों। नाथाय दासिमबो सासे आइजोखौ बोखांनो हानाय जायाखै आरो दायो बे आइजोखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दं होननानै मिथिनो हाबावनाय जादों। बखाजारनि साहा बागानाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। मिथिनो मोननायाव बिस गोनां जाग्रा आदार जानायनि थाखाय 8 बोसोर बैसोनि सासे उन्दै गथ'आ रुंसारि जादों आरो सा 50 गामियारि सुबुंफोरा देहा फाहामसालियाव फाहामथाय लानांनो गोनां जादों। खौरां मोननाय बायदिब्ला गामिनि थागिबिफोरा गामिनि नखरसेयाव साहा बिस्कुट जाहैदोंमोन आरो बिनि उनावनो गासैनिबो देहाया गाज्रि जादों एबा उदै सानाय गोबानाय बायदिफोरा सोमजिदों। जायनि जाउनाव दा गामियारिनि सा 50 सुबुंफोरा देहा फाहामथाय लानांनो गोनां जाबाय आरो 8 बोसोर बैसोनि सासे उन्दै गथ'साया जिउ खोमानो गोनां जाबाय। दुलाराय हादर नाङैनो बोसोरफ्रामबो दुर्गा फुजाखौ हिन्दु धोरोम सिबियारिफोरा गाजा गोमजायै फालिबोनाय बायदिनो देग्लायबो थांनाय 12 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै मैया 15 अक्ट'बरसिम हिन्दु सिबियारिफोरा दुर्गा फुजाखौ कभिड-19 नि नेमखान्थि एबा प्रट'कलखौ मानिनानैब्लाबो गोसो गोरबोजों बिमा दुर्गा देबीखौ मान होनाय सिबिनायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बे समावनो खौरां मोननो हानाय बायदिब्ला मैया बिमा दुर्गा देबी फुजानि जोबथा सान एबा बिमा दुर्गा देबीनि मुसुखा फोजावनाय सानाव गसाइगाव पुलिस थानानि STPOआ बिमा दुर्गा देबीखौ मान होआलासिनो आथिङाव जुथा गाननानै बिमा दुर्गा देबीनि मुसुखाखौ दिखोनानै फोजावहरदों होनना मिथिनो हानाय जादों आरो बेखौ लानानै गसाइगाव सहराव दुंहाव थासारि सोमजिदों। मख'नो गोनांदि बे जाथायखौ लानानै दिनै गसाइगाव सहराव हिन्दु रायजो राजाफोरा गसाइगाव महकुमानि STPO आरो STOनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों गसाइगाव सहरनि गासै रायजो राजाफोरा गसाइगाव थानानि STPO आरो STOखौ गसाइगाव थानानिफ्राय बोखारनांगौ होननानै गोख्रों दाबि खालामदों आरो माब्लाबाबो रायजो राजाफोरा बिथांमोनखौ गनायनानै लानो हानाय नङा होननानैबो गोख्रों दाबि दैखांबावदों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। छत्तीसगढ़आव मैया बिमा दुर्गा देबीनि मुसुखा फोजावनो थांनाय समाव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों जेराव बिमा दुर्गा देबीनि मुसुखाखौ फोजावनो थांनाय सुबुंफोरखौ गोख्रैयै फैनाय स्करपिय' गारिया सौख्रांलाङो आरो बे सौख्रांलांनाय जाथायाव सासे सुबुंनि जिउ गोमायो आरो सा 12 सुबुङा जोखोम जायो होनना मिथिनो हानाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला दुर्गा देबीनि मुसुखा फोजावनो थांनाय समाव गोख्रैयै सालायबोनाय गारिया सुबुंफोरनि फारसे फैनानै सौख्रांलाङो जायनि जाउनाव बे जाथाया जानानै थांदों। बे जाथायनि सायाव सुबुंफोरा रागा जोंखांनानै गारि सालायगिरिखौ बुयो आरो गारिखौ जायगायावनो सावनानै होयो होननानै मिथिनो हानाय जादों। गुबुन फारसेथिं बे जाथायनि सायाव सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला जाथाय खालामग्रा गारिया गान्जा लाबोदोंमोन आरो गुबुन फारसेथिं जायगानि पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाथायनि गासै दायनिगिरिफोरखौ दायो हमनाय जाबाय होननानै मिथिनो हानाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। गोजोन्थों।